हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायना लाबाय लोगोफोर थ' गिबियावनो 15 आगस्ट उदांस्रि साननि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोफोर आरो 15 आगस्टनि नैबे उदांस्रि साननि थाखाय जाय जाय बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनानै गावनि जिउखौ दान होनो गोनां जादोंमोन बिथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बिथांमोनखौ सिबिनाय बावहरो आरो बिथांमोना जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनहैयो बेखौ आङो खर' गंग्लाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो लोगोसेयै जोंनि इन्डियानि हिर'सफोर बिथांमोननिसिमबो आंनि फारसेनिफ्राय सेलुट जासियो थ' लोगोफोर दिनै आङो मोनसे मोजां भिडिअ बानायनो होननानै सानदोंमोन नाथाय जोंनिथिंजाय माने अखा बिराद हादोंमोन आरो जोंनिथिं माने अखा बिराद हादोंमोन थ' बेनि थाखाय माने न'निफ्रायनो ओंखारनो हायै बायदि जादों माने गुबुना ओंखारदों गोसो जायोब्ला हायोमोन नाथाय आङो हायाखिसै माखासे उसुबिदानि थाखाय थ' बिनि थाखाय मोजां भिडिअबो लाबोनो हायाखिसै थ' फिसा ओरैनो नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर थारमाने आङो दा बे न'निफ्राय ओंखारलांनानै जोंनि गामिनि फिल्डआव माने गामिनिनो माने बिदि बोराय सेंग्रा बेबायदिनो फुटबल माने बादायलायनाय जागासिनो दं आरो गेलेगासिनो दङ थ' बेखौ थांनानै नोंथांमोन एसे दिन्थिनो नाजानोसै आरो भिडिअखौ बिदिनो फोजोबनोसै आरो माने दिनै भिडिअ बारा मोजां जानाय नङा अब्लाबो माने नोंथांमोननो आङो 15 आगस्टनि गाहाम हामलायनायखौ जासिनो थाखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नङाबाथ' आं बानायला सानदोंमोन जिखुनु लोगोफोर उननि भिडिअफ्राव आङो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन थ' दिनै बे ससे भिडिअखौ नायदो थ' लेट्स गो लोगोफोर आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै दायो आङो माने खेला गेलेगासिनो दङब्लाबो माने आं थिनालि फैग्रोबाय नै ओमफ्राय गय जाफैबाय नै बेयो न'आ गोजौआवसो दङ दंफां माबाखौ नुदोंना हनै जों थिना आरो बेवहाय बार बिराद नाङो स्रो स्रोनो ओमफ्राय खेला जानायाबो जाय बै न' नुहुरनायाव बिगुरा दा गाज्रि जाला देथारा दोनजागोन आखाइखौनो नै बेखौ नुदोंना देख्लायहरनो आंसे थ' ओंखारग्रो नोंसोरनो गद गैया लोगोबा जेख्लायगागोन नोंसोरो आयौ हमथाग्राबो गैया फाग्ला हा दिनैसो गाखोफेरदां फार्स्ट टाइम बोरायलायबाय नङानो होमबाबो आयौ नै बेनोमोन नैबेहायनो आङो गयखौ जादोंमोन नैबे तिनालिनि मुङा लक्ष्मी जयन्ती तिनालि आरोना लोगोफोर थ' बेवहायनो फैनानै आङो गयखौ जाफैदोंमोन बियो जोंहानि न'जों नांजाबना थानाय तिनालि आरोना बियो र' नोंथांमोननो आं एसे मोजाङै दिन्थिनो नाजानि नों मा दखान खुलिदों दिनै 15 आगस्टआव हा मा दखान खुलिदों नोङो लकडाउनाव मा खालामगासिनो नोंसोर बेयाव नोंथां गुदुं पकर ना मा बियो आलु सब लाइमोन नों मा जानो फैदों हा नैलाय मा जानो फैदों नोङो मा जानो फैदों नोङो आंबो खालामदों मा जानो फैदोंलै बेयाव मा नांजोबखो अबे बाबाया बोरो बै नंगौना नङा बाबाया बे बाबा नंगौना नङा जाम्बि बे गावखौनो बाबा होनबाय मोनाखैनो दे खोनायाखै दे सोर बे हाय होनलाय देलाय हाय होनलायदो एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ जानला मानला जालाबायबाय गाज्रि जामोनसै सरि बाय बाय